और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो। हेलो लोगोफोर, आंनि बे जोसा दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोननि बयनिसिमबो बरायनाय बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर, जों दायो ग्रासलेण्ड थांनो नागिरदों। स' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिराद दैबाना जाजोबदोंमोन आरो लोगोफोर बेथिंजाय। स' लोगोफोर, जों थांगासिनो। नायलांबाय था आरोना लोगोफोर, नायलांबाय था। दसे थाथ'बाय आरोना लोगोफोर, बेयाव लोगो सासे फैगासिनो दं आरोना, बेखौ नेगासिनो दं जों दा। फैगासिनो दं बिथाङा। जायगाफोराथ' बिराद मोजां नायनो बुंखानांला आरोना लोगोफोर। मोजां नुखायो जायगाफोरखौ। सासेया बारलांबाय जोंनिया हनै। आर्ट्रि कार्ड मोनबाय आरोना लोगोफोर, आर्ट्रि कार्ड शप बेनो आरोना लोगोफोर, बेनो आर्ट्रि कार्ड शप बेनो। स' गाइस, जों बिथिं टार्निं लानोसै आरोना लोगोफोर। बैसोर नुबोनायाबो लोगो आरोना, जों सयजन फैदों, गासैजों सयजन। लोगोफोर बे साइडखि थांगोन जों आरो थांबाय। स' लोगोफोर, जों दा मोनसिगोन आरोना, बारा गोजान गैला आरोना, मोनसिगोन, मोनबाय। स' लोगोफोर, दा जों ग्रासलेण्डआव मोनफैबाय आरोना लोगोफोर। नायदो लोगोफोर, मोजां हा बेयावनो थांगोन जोङो दा। ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर जायगाया, बरिया बरिया। नाइस लोगोफोरा, फेमास, नाइस जायगा, वाव, बिउटिफुल। जोसा दैमारि, yes, जोसा दैमारि। समझ रहे हो? sorry आंबो गोजोनगासिनो दं नङाबा लोगोफोर। नाय oh my god, नायनो लोगोफोर, आं माबायदि दुगैदों। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो लोगोफोर, बाय। स' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ बिथिङावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।